थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान हाबसन फैदों, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। लोगोफोर, नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों आं नोंथांमोननो लास्टआव बुंनानै होगोन, बेखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों साउसरवड। बेयो मोनसे सर्ट बड' मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला बे भिडिअखौ नायनानै लादो। नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों बिरजय, प्रिति, मस्को, देवबेश्री, जोंसार। लोगोफोर, नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैनो हागोन। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों दिबंकर ब्रह्म आरो नैबे भिडिअनि स्क्रिप्ट कनसेप्ट डिरेक्सनानो जादों दिनेश प्रिति। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि लेजार फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नोंथांमोना बिथांमोननि भिडिअखौ दासिमबो नायाखै, अब्ला बिथांमोननि लेजार फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै ला। लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन।